Hello friends, welcome back to Laimwn H.B. So लोगोफोर नोंसिनि गेजेराव मोनसे ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना माने अफिशियेल मिउजिक भिडिअ माने बानायनो थांगासिनो आरोना माने बेखौहाय जोंनि चेनेलाव नङा आरोना गुबुन चेनेलावहाय आरो बेनिफ्राय जोंनि मेम्बार्सफोरबो दं आरोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअआवहाय हिर'इनानो जाहैबाय जोंनि मेम्बार्स आरोना लाइमोन H.B चेनेलनि जों दा जा शुट लानो नागिरदों आरोना बे शुटआहाय माने अफिशियेल मिउजिक भिडिअ आरोना D.B Creation चेनेलाव नुगोन आरोना आरो खेबसे बुंबावनोसै D.B Creation चेनेलावहाय नुगोन आरोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जोबजासिम सिमालायनाय बानायगोन नामा न'आवथ' बिफाङावथ' ग्रो बिफां लाग्रोनायाव बिफाङाव ओइयाव एखि थांबा जागोन दे एखि थांबाबो जागोन नैयावहाय थाबायनाय समितियाव माबोरै थायो माथो हा गोजालै देनाय थानाय दे हिनजावफोर सिख्लाफोर बायदि था दे आं एक्टरनिसो रोङो बुजिना केमेरामेना जों दा नै रेडि खालामगासिनो आरोना मायो बक्स स्पिकार लाउड स्पिकार जाबाय मायो नुग्रा खोमा लायो गावग्रासो नोलै नै गावगोन आरोना नोङो अ मायो मोखां खेग्रा नङा खोमालै मा होनो लाजि अ वा नायदो आंखौ माबोरै नुयो गाननाय नायनो आं खेबसे माबोरै नुखो हेन्डसाम लुकिं ना हेन्डसाम लुकिं गाइस नै जाबाय एक्टर नै ससमाखौ बासिगासिनो हाय होनहरदो दे खेबसे नै जाबाय नै एक्ट्रेस नै हाय बुंहरदो खेबसे दे मिनिबायसो थाखानो ने Bo dengar kameramena mawaji muka apa angkana bro kan ke orang ada film ni tangkap deh bar motor na kakak rumba iba jalan tangkap apa ngabar ya mana ba mudah mudah mana sulpur mana kita yang guys koreograph खालामदों नै दा देखायदो एक्ट्रेसनो मारै खालामनांगौ नाय दे देखायदो मा खिनि जागोन बे खननानैसै आं ना ओ बेबी आई लव यू ओ बेबी आई लव यू फॉरएवर ट्रू बिलिरनानै खावलाया खखाबा माने इखिनियाव लिर थानानै बेलेग एंगल लागोन जाबाय आरोना दे पजिशन एक्शन स' लोगोफोर दा नैबे लकेसनाव आरोना बे लकेसनाव जोब्बाय आरोना मुसलपुराव गोजोनपुरि पार्क ना मा होनो जोंबो मोजां मिथिया बेयाव जोब्बाय आरोना बेनिफ्राय दा माबायाव दोङो सुकि पार्कआव आरोना सुकि पार्कआव लायनोसै पिकनिक स्पटआव what's good mama Suki view oh wow what a view dah soalnya zakat
बार गोबां उनाव दिनैसो आरोना दिनैसो फैफिनलायबाय आरोना स' जोङो फाइनालि माने लकेसनाव मोनफैबाय एबार जों दा बे शुटखौ लालायसिगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय बेयाव फैनानै मा थांनो बालायलांबाय आरो आङो वारे भिउ जादों आरोना सुकिया वाट फट' टाइमखौ दाखिबनांगौ रे टाइमखौ अरे बाबा रे What? Uri bawa sini bagi. Ni latna. Hei yang stop. Latna mana? Kita mau mana? Kunci. Uri bawa. Dia makan chicken pun kucing sana tu. Makan kucing sana tu. Hei kena lang ada. Lang kan sana ni. So lagu berzeng dah zagrang nane. Mana sinar nasutke. Nuzing ready kam kasinar na. Sudah. Makalam tu ni. Ini mah. Yang baru flag. Iya bro. Jauh deh pun jauh. Hei jauh deh. Nah, jangan kip sih. No. Lala deh. Anjani mana ke? Nasi nak kamera mana bisa kasih ni? Nih kini. Me fotografer. Oh, what a good looking na. Sigme? What a not looking na. Hot looking hot looking. Oh, oh my la turula. Zoom dah lokasi tangkasnya arena. Nih, sini kamera mana nih? Zoom dah tangkasin lokal kan, nawa lokal saja. Lokasi mana kerana langsung lagi. Iya. Oh, untuk kita. Oh, lagu berjeng lokasi mana tangkasnya arena. Masih nurnya lokasi nasinya. Itu tangkasnya sih dah. Nih view kena nalarna. Lagu ber, mabar untuk sini kamera mana muni bento sini. Hazar, uri baba. Kamaya yang lain na. Yang lain na. Zingnya, aktor mana beberapa na. Ikut jangan deh, ikut jangan. Ikut kan sih saya. Mana ikut kan lepas jangan deh, ikut kan lepas jangan. Jangan contak sekali sih dah. Dia apa nang deng mana? Gaya gini lah, jangan bawa lalu bawa dah. Masa ya, nasi? Masuk ni, masuk ni. Mau ni sini. Bagaimana? Apa kan dia muncul kan? Nampak ni sini lagi. Koreografer. Logofer दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोर बे एलबामखौहाय D.B Creationआव नुगोन आरोना D.B Creationआ माने गोदान चेनेल आरोना स' नोंथांमोनाबो बे गोदान चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरोना स' लोगोफोर जों माने शुटिंखौ लाजोबनानै आरोना नेकासि फुजायाव माने देवालि फुजायाव हाबफैनाय जादोंमोन आरोना ओरैनो बेरायलांनो होननानै हाबदोंमोन आरोना स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर आरो मोनसे बाथ्रा लोगोफोर जायफोरानोखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर